Hello friends, welcome back to my channel. गासैखौबो आंनि YouTube चेनेलाव बरायनाय जाबाय। तो friends, दिनैनि भिडिअआ जाहैबाय माने YouTubeआव माबोरै भिडिअ आपलोड खालामनांगौ आं नोंसिनो बेखौ देखायगोन। माने माबोरै भिडिअ आपलोड खालामोबा मोजां YouTube एप्सजों आरोना क्रोम ब्राउजारनि अनगायै YouTube एप्सआव माबोरै भिडिअ आपलोड खालामोबा मोजां आं नोंसिनो बेखौ देखायगोन। तो फ्रेंड्स, सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, कमेन्ट खालाम, शेयार खालाम। दा आं नोंसिनो मबाइलनि स्क्रिनावसो देखायनाय जासिगोन, मबाइलनि स्क्रिनाव दा नायदो। तो फ्रेंड्स, भिडिअखौ स्टार्ट खालामसै। तो फ्रेंड्स, दा मबाइलनि स्क्रिनाव फैबाय। दायो डाटाखौ अन खालामना लाग्रोदो, मबाइलनि डाटाखौ अन खालामनानै प्ले स्ट'राव थांदो। प्ले स्ट'राव नैबेयाव प्ले स्ट'राव थुनानै इउटुब एप्सखौ सार्च खालामदो। इउटुबखौ सार्च खालामनानै बे फार्स्टनिया गोजौनिया नैबे फार्स्टनियाखौ थुदो। थुनानै आंना दा डाउनलड खालामखांनायसो, इनस्टल खालामखांखानाय आंना, बेखायनो अपेन जाखादों। दा डाउनलड खालामना लाग्रोदो नोंसोरो। डाउनलड खालामखांनानै अपेन थुदो। अपेनाव थुनानै दा इउटुबाव फैबाय। इउटुबाव फैनानै बै गोजौआव नैबेयाव थुदोंना नुदोंना, बेवहाय थुना होदो। भिडिअ आपल'ड खालामसै। दा बेयाव थुना होदो। थुखांनानै दा भिडिअखौ सेलेक्ट खालामदो नोङो बबेखौ आपल'ड खालामगोन। दा आं बेखौ आपल'ड खालामगोन। भिडिअखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बिदि फैबाय। दा बिदि फैनानै बे टाइटेलाव जेबो लिरथ'नाङा दै लोगोफोर, बेवहाय जेबो लिरथ'नाङा। ओमफ्राय बे डिसक्रिपसनावबो लिरथ'नाङा, दा उनावहाय लिरगोन। बे डिसक्रिपसनावबो लिरथ'नाङा। ओमफ्राय नैबे प्राइभेसि, बे प्राइभेसियाव दा नोंसिना नैबे पाब्लिक जानानै दङ। बे प्राइभेसिया दा बे पाब्लिक जानानै दं, बेखौ पाब्लिकनिफ्राय थुना होनानै नैबे आनलिस्टेडआव दोननांगौ। नैबेयाव बे आनलिस्टेडआव दोननांगौ। बे आनलिस्टेडआव दोनदो। बेयाव दोनखांनानै माने बे आनलिस्टेडआव दोनबाथाय माने रावबो नुवा, माने आपल'ड जाखांबाबो रावबो नुवा। ओमफ्राय बे पाब्लिकआव दोनबाथाय हगारखांनाय लोगो लोगो मानसिफ्रा नुबाय, माने पाब्लिकनियाव थांबाय। ओंखायनो बे आनलिस्टेडआव दोनथ'दो, दा खालामफिनगोन नालाय। ओमफ्राय लकेसनखौ होना लायोबा होजायो, होबाबो जायो, होआबाबो जायो। ओमफ्राय दा बिदि जाखांबाय। दाना आपल'डआव थुना होदो, बे गोजौआव बेयाव थुदो। दा भिडिअ आपल'ड जासिगोन। आपल'ड जागासिनो भिडिअआ दा। आपल'ड जागासिनो लोगोफोर। कमप्लिट जासिगोन लोगोफोर। दा आपल'ड कमप्लिट जाबाय। दा कमप्लिट जानानै बेक थुदो। बेक खालामनानै बेक खालामबाव। ओमफ्राय आरो प्ले स्ट'राव थांबावदो लोगोफोर। प्ले स्ट'रावहाय मोनसे एप्स डाउनलड खालामबावनांगौ। प्ले स्ट'राव आरो सार्च खालामबावदो YT स्टुडिअ'। YT स्टुडिअ' सार्च खालामदो। सार्च खालामनानै फैबाय।
YT Studio फैबाय दा बेयाव दा आंना डाउनलड खालामखानायसो बेबो इनस्टल खालामखांखानाय आंना बे दा नोंसोर इनस्टल खालामना लाग्रोदो डाउनलड खालामग्रोदो डाउनलड खालामखांनानै अपेनाव थुना होदो बेयाव अपेनाव थुबाय बेवहाय एडिट बानायसिगोन आरो माने ओमफ्राय दा भिडिअआ फैबाय नै बेवहाय भिडिअआ फैनानै दङ दा माने बेखौ रावबो नुवा आरो बेखौ माने बे पाब्लिकआव होबासो मानसिफ्रा नुगोन दा बेखौ रावबो नायनो हाया दा ओमफ्राय दा बे भिडिअआव थुना होदो बेवहाय थुना होदो थुना होनानै बै गोजौआव पेन्सिल नुदोंना नैबे बेयाव थुना होदो बेयाव थुखांनानै नैबे टाइटेल दाना बे टाइटेलाव लिरदो नोङो मा लिरो बे टाइटेलाव मा लिरो लिरनो हासिगोन आरो बेयावहाय जानला मानला लिरनोसै आं ABC ओमफ्राय डिसक्रिपसन बे डिसक्रिपसनावबो बेयाव लिरनो हासिगोन आरो एबारो बेयावबो जानला मानला लिरबाय आं जास्ट नोंसोर मिन्थिनो थाखाय लिरबाय बेक खालामदो लिरखांनानै ओमफ्राय नैबे दाना आनलिस्टेडआव बेयावहाय दाना थुना होदो बेयाव थुनानै नैबे पाब्लिकआव होदो एबार बेयाव पाब्लिकआव थुदो एबार पाब्लिकआव दोनबाथाय मानसिफ्रा नुसिगोन आरो ओमफ्राय नैबे लास्टआव दाना नैबे टेग दहायथ' बै इउटुब एप्सआव बिदि आपल'ड खालामबा डाइरेक्ट प्राइभेटाव होनानै आपल'ड खालामबा बिदि टेग लिरनो मोनामोन ना दा बेवहाय टेग लिरनो हाबाय आरो क्रम ब्राउजारनि बायदि क्रम ब्राउजाराव जेरै दा बेवहाय बिदि टेग लिरनो हासिगोन आरो दा टेगखौ लिरलाबायनो हासिगोन नोङो मा लिरो बेयाव लिरनो हासिगोन जानला मोनला बिदिनो बिदि जानला मोनला लिरलाबाय आं जायखिया बुजायनो थाखाय दा बिदि लिरखांनानै गोजौआव नै दा कारपेन्सिल दंबावो नै बेवहाय माने बे भिडिअनि थाम्बनेल फटकखौ माने फार्स्टआव स्क्रिनाव जाखाग्रा भिडिअनि पिक्सारखौ बेवहाय सोलायनो हासिगोन आरो बे कारपेन्सिलाव थुना होदो नैबेयाव बेयाव थुनानै नोंना गेलारियाव इडिट खालामखानाय दंबा पिक्सारा नैबे कास्टम थाम्बनेलाव थुदो आंना दा इडिट खालामनाय गैया आं जास्ट नोंसोरखौ दा बुजायदोंसो इडिट खालामनाय दङबा दा नोङो कास्टमाव थुनानै बेयावहाय सेलेक्ट खालामना होबानो जासिगोन आरो बै गोजौआव नैबे सेलेक्टआव थुबानो सेलेक्टआव थुबानो जाबाय ओमफ्राय दा फ्रेन्ड्स दा गासैयावबो बेयाव जाजोबखाबाय नालाय दा गासिबो होखाजोब्बाय ओमफ्राय दा गोजौआव बैयाव सेभ दं बे खनायाव बे सेभआव थुना होदो होमबानो जासिगोन बे सेभआव थुदो दा सेभआव थुनाय लोगो लोगो जाबाय लोगोफोरनि रिफ्रेस खालामदो एलाय बे बुहुमखौ नुदों बे पाब्लिकआव जाबाय दा गासिबो नुजोबसिगोन खालामनो दे पाब्लिकआव जाबाय नै दा बेखौ भिडिअखौ नायनो हासिगोन गासिबो नुसिगोन आरो भिडिअखौ थ' फ्रेन्ड्स माबोरै मोजाङै भिडिअ आपल'ड खालामनो हायो थ' बेनोमोन इउटुब एप्सजों माबोरै भिडिअखौ मोजाङै आपल'ड खालामनो हायो थिग बेबायदिनो हायो आरो लोगोफोर थ' फ्रेन्ड्स भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ दाबो साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम बाय